ताखुक देवकृष्ण त्रिपुरा बनी कामी चंद्राम कामी जलाया करबुक गुमितिनी लॉकडाउन नि जराव बेलाय केन तंग केसेब खलाई तंगुई तंगमानी आसमसा बिसाक रबन्ना चेंगो उलो हिमुई रक मानलिया अंगै करबुक हॉस्पिटल उदयपुर हॉस्पिटल ते पाइथागो आगलियो साक हामनि बागै थांमानी फियाबा पाइथागो बेबाग रां माइ पाइथांगै तंगै मानलिया नगो किफिलिमा फाइखा ताखुक देवकृष्ण त्रिपुरा सामानि बनी नक नुखुंनि वाक पुन तक बेबाग न फालै बनी साक हामना बांगै ब चाइतुक छुखा फियाबा साक हामै बाचाइ मानलिया आबनि बागै कामिनि लुकुरक ब आइनो बेलाइनो वानाजाक बनी बागै कामी खरसा जेसुक मानसाक जरा रां पैसा खागलाई बन चुबावै नाइखा फियाबा साक रबनमानि हामै मानलिया खापांनि त्रिपुरी ताखुकते बुखुरक ताखुक देवकृष्ण त्रिपुरा तिनि त्रिपुरी खरांगो फायो लुकुरकनि जेसुक मानसाक चुबाचु सानना बागै फाइदिंकै ताखुक देवकृष्ण त्रिपुरा निखुगोनो बाहाय खलायै बनी बेमार हामिया ओंखा आबुनो जों खोनाय नेलियानो पास्ते सयतानि हरनिसिमि रगि सेंनि लगे लगेनो आं करब हस्पिटाल थांखा करब हस्पिटालनि रेफार खेयै उदयपुर थांखा उदयपुर मा 2 बार थांखा उदयपुर 2 बार थांपामनि परे आगरतला थांखा हापानि आगाव हानाय जाखा अबहाय खेयै नायजाबायगै जे रां पैसा दंनि जत पाइसर गनायखा आरो नायनानै अत लामा क्रेन बागै नगो आसुगै मा दंखा दाबो बुजन्त सुखनो ओइथुखानि रगि नायजागै आरो थाङै भर्ति दंदि हिसालै साखा साफबो रां क्रेनि बागै आरो भर्ति दंबगै मालिया लगे लगे बेखेमा फायला ओ कबिराज र सामने खानके बखालगो हिसागो सिनि ब्रो आके डॉक्टर सामने खानके किडनी बाय ओ लिवर प्रॉब्लम दंबो सुदो अबसिनि खागोनां ताखुकते बुखुरक ताखुक देवकृष्ण त्रिपुरानो चुबाना बागै बननरक बनी बैंक एकाउन्ट न डाइरेक्ट रां रुई चुबावै मानो एकाउन्ट नम्बर ओंखा त्रिपुरा ग्रामीण बैंक 8111566150 ते IFSC कोड नम्बर ओंखा UTBI ORRBTGB हंखे खापानि त्रिपुरी ताखुकते बुखुरक तिनि बागै आहायनो आहाय आसु जरानो अंसितों जतननो चिबाइया फारै हामबाय जतननो